Jagadish Bosumatarie long live. Jagadish Bosumatarie long live. Banso Deimari long live. Banso Deimari long live. Zakir Hussain long live. Zakir Hussain long live. APB long live. APB long live. Món này hay muốn vậy, đã gửi lên ai để xa, hết, bếp khử chi bay là bưng giá lấy gì, hết để xa còn thắc khăn à, để khăn này. Pha gửi thâu này bị hay, bưu chi đi làm gì? Hello रायजोफोर खुलुमबाय आरोबाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै आङो भिडिअखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय नैबे लाइमोन गथ'नि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनो थाखायसो भिडिअखौ लानानै फैनाय जादों। बेनि उनावहाय आङो गोदानै दाजानाय पार्टिनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनाय जागोन। स' अब्ला रायजोफोर जोङो नैबे जे देरफुनाय लाइमोन गथ' बेस्रा ओरैबायदि अन्थाव बाथाव दैयाव गब्र'नानै थैनानै थांबाय। जोबोद दुखु मोनदों आंबो भिडिअखौ नायनानैहाय। दा आं सानदोंमोन बेखौहाय गोथाङैनो दं होननानै बै समावहाय भिडिअखौबो लाबोनाय जायाखै, समबो मोनाखैमोन। नाथाय आङो बेखौसो फोरमायनो सानदों दै रायजोफोर, बोसोरसे सिगां बे जायगायावहाय मानसि थैखाबाय होननानैहाय जों मिथिनो मोनखादों। आरो बेयाव जुदि मानसि थैखारबाय होननानै मिथिखादोंमोनब्ला अब्ला साखाथि फाखाथिनि रायजो राजाफोरा बे जे फुख्रि बायदि जानानै थानाय जिसिबिजों जावनानै दोननाय जे दै गोथौ बेखौहाय फबनायनि मानो लाहार फाहार लायाखै? आरो बे जायगायावहाय मानसि थैनाय मिथिखानानै जोंनि माखासे देरफुनाय लाइमोन सेंग्राफ्रा मानो बेयावहाय दुगैहैनो गोनां जायामोन? दिनै जाथाया जानानै थांबाय, बेखौहाय बुंनानै जोङो माब्लाबाबो मानसिखौहाय मोनफिनखाला। दा बेनिखायनो आं बे बाथ्राखौसो बुंनो सानदों, जिसिबिजों जावनानै जे हाखर बानायनानै दोनबाय बेसेबांबा गोथौ, नैबे हाखरखौहाय रायजो राजाया फबनायनि माबा मोनसे राहा लाथारनांगोन। नङाब्ला माब्लाबानि समावहाय आरोबाव बे एखे अबस्थायानो, बे जाथायानो बे जायगायाव जाबावगोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो देरफुनाय लाइमोनफोरखौहाय, माखासे गथ'फोरखौहाय जों माब्लाबाबो बिमा बिफाया नायख'नो हाया, माने नायस्लाबनो हाया। माब्लानि समावहाय बहा थाङो, मा खालामहैयो बेखौहाय इसेबां दायथ' लानो हास्लाबा। मालाय आथिं गोनांखा, आखाइ गोनांखा, बिसोरो बहा थाङो बहा थाङा बेखौहाय बिमा बिफाया एसेबां नोजोर होनो हास्लाबा। बेनिखायनो रायजो राजाया नुखाबाय जेखन थांनाय बोसोरावबो मानसि गोमाबाय आरो देग्लायबो मानसि गोमाबाय। बेनिखायनो बे हाखरखौहाय आइफवालि पिकनिक स्पटनि ओरै साहाथिं थानाय चिरां जिल्लानि जे आइ नदियावहाय हाखर जानानै दङ, जेसिबिजों जावनानै नैबे हाखरखौहाय फबनांगौ होननानैहाय आं सानदों रायजोफोर। दा रायजो राजा नोंथांमोनासो मा सानदों बेखौ आं जेबो मिथिया, नाथाय आंनि मथेब्ला बे हाखरखौहाय फबथारनांगौ। अब्ला रायजोफ्रा मा बुजिखो? नोंथांमोना गोरोन्थि सानदोंब्ला आंखौहाय निमाहा हो, आरो जुदि नोंथांमोना आंखौहाय सापर्ट खालामदोंब्ला नोंथांमोना शेयार खालामलायनानै होब्लानो जाबाय। ना मा बुङो रायजोफोर? स' दानिया फैदो रायजोफोर, जोङो गोदान मोनसे पार्टियावहाय एसे आगान सुरलांनोसै। आंनि बुंनो गोनाङा बेनो रायजोफोर, नोंथांमोना ओरै नुदों अनजालि दैमारिनि मोनसे रेजिगनेशन लेटार होनाय, फारसेथिं नुदों नोंथांमोना फारसेथिंजाय अनजालि दैमारि। दा बिथांमोननि गोदान पार्टियानो जाहैबाय APB, यानिकि अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड होननानै बुंदों। नाथाय आंनि जे साननाय बेयो अल्टारनेटिभ नङा रायजोफोर, अनजालि दैमारिसो बियो। अनजालि दैमारि पार्टि उइथ बान्स, बेबायदिसो बिसिनि सिंनि थांखिया, मिथिबाय दा? दा अनजालि दैमारि मेडामा एसेबां गोरों जानानैहाय एसेबां बुजिना जादोंमोनब्ला अब्ला बिथाङा थाखानाय पार्टिजों गोरोबनानै मानो मावनो रोङाखिसै? मानो गोदान पार्टि दाबावखो? दा रायजो राजाया बे गोदान पार्टिनि सायाव बेसेबां गोजोननाय दङ? सोर सोर इन्ट्रेस्ट मोनदों गोदान पार्टि दानायखौहाय?
दा बेनि सायावहाय आंनि कुइसना बेसो रायजोफोर अनजालि दैमारि मेडामा APB पार्टी दानानैहाय मा हास्थायदों बिथाङा मा मावनो लुबैदों आरो बिथांनि साननाय हनाया हारिनि थाखाय नंगौना नङा आरो बियो हारिनि थाखाय मावनो थाखाय बे पार्टीखौ दादोंना दायाखै दा गिबियाव अनजालि दैमारिनि मोननैसो लेक्चारखौ खोनासंनानै ला इनडाइरेक्टलि सोरखौ थांखिदों अब्लानो बुजिगोन रायजोफोर आं गिबियावनो गुदि BTC हालामनि रायजो राजाफोरनिसिम नोंथांमोननि गेजेरजों आंनि गाहाम हामलायथिखौ बावहरो नंगौ दिनै गोदान मोनसे रिजनेल हान्जा दानाय जाबाय जायनि मुङा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड एबा APB गुसुङै जेखौ बुंदों बेखौहाय सानसेयावनो साननानै दानाय जायाखै आरो बे नङा जे माबे जायगायावहाय बेसेबां दङ बेसेबां थाब्ला गोदान दानो हायो हाया बेबो नङा जोंहा बयहाबो डेम'क्रेटिक राइट्स दङ जेब्ला जों मावनायखौ सुखुनाय बादि मोना साननायखौ जाफुंनाय बादि नुवाखै रायजो राजाया माबादि मावदोंमोन माबादि साननानै खस्थ' खालामदों बेखौ जेब्ला जाफुंनाय बादि नुवा अब्ला गुबुन गुबुन आफाद हान्जा दानायनि बयहाबो मोन्थाय थायो बेबादिनो जोंनि BTC आवबो जों दिनै जिखिनि जोङो आसा खालामदोंमोन जों नङा जों पार्टी दाग्रा हिसाबै नङा किन्तु रायजो राजा हिसाबै एज ए होल जि आसा खालामदोंमोन बे आसाया दिनै लासै लासै फेलें जानो हमदों गैया जालांबाय थानो हमदों जोंनि थाखानाय मोन्थायफ्राबो बेवहाय बयनिबो लुबैनाय हास्थायनायाव दिनै जोङो बे आफादखौ दादों हान्जाखौ दादों जों बयबो मिन्थिगौ जे बर'फ्रा जुजियालासेनो जेबो मोनाखै आनखि बर' रावखौ मा हांखोजों लिरगोन बिनि थाखायबो जोङो दावहा होनो गोनां जादों बिनि थाखायबो जोङो जिउ होनो गोनां जादों थै होनो गोनां जादों बेवहाय ओरैनो मोनि जा जोंनि बेबस्था सासन बेबस्था BTC नि जिथु सासन बेबस्था मोनथाम गोरोबथाजों मोननाय बेखौहाय जोङो रैखाथि होनाया जोंनि दायित्व आरो बे रैखाथि होनो थाखाय बिबान लानानैनो दिनै जोङो बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ दादों जेरै 6 शिडिउल मोननांगौ नङामोनब्लाबो कनस्टिटिउसनखौहाय एमेन्डमेन्ट खालामलायनानै 6 शिडिउल होबाय 6 शिडिउलनि ओंथिखौ जों बयबो मिन्थिगौ जे बे जाबाय गावखौ गाव खुंनो मोननायनि मोनसे बेबस्था राहा किन्तु दिनै जों बेखौ नुवाखै गासैबो गोजौनिफ्राय जायो जे गुबुना दैदेनहरो गुबुना थिनो बे मथेसो थायो किन्तु दिनै जोंहा लामा दालांल' जाबानोथ' जाया दिनै स्कुलनि केम्पासा बिल्डिंआ मोजां जाबानोल' जाया किन्तु जोङो हारि हिसाबै बर' हारि हिसाबै मान सन्मानजों खर' दैखांनानै थांनानै थानो मोननांगोन दिनै जोंनो जि एसे हा होबाय एसे जायगा होबाय एसे बेबस्था होबाय बेयाव किन्तु जोंखौ गावबादि थानो होआखै जोंनो न'खर फिसा मोनसे होबाय BTC BTR दा किन्तु बेयाव जोङो गावनि गोसो मथे सेल्फ रुल खालामनानै जों थानो हायाखै दिनै जियाव हा होदों जियावहाय जोंनो जायगा होदों बेयाव जों न'खौ माबोरै लुना लागोन खथा 2 ना खथा 3 बेखौबो सोरबायासो बुंहरो अब्ला नोंथांमोना बुजिबाय दा अनजालि दैमारि मेडामाबो बुंदों जे बेयावहाय लामा दालां बिल्डिंल' लुनानै माब्लाबाबो हारिया जौगाया दा बे बाथ्राखौ आङो गले गले सिगांनिफ्रायनो बुंबोखाबाय बहाबा बड'लेण्ड इउनिभारसिटि बहाबा CIT बहाबा मेडिकेल कलेज बहाबा नार्सिं कलेज बहाबा ब्रिज बहाबा लामा बहाबा बिल्डिं बेल' लुनानैहाय माब्लाबाबो हारिया जौगाया होननानैहाय आं गोबां भिडिअ बानायबोखाबाय दा BPF नि सापर्टार्स नोंथांमोना गोदानै दाजानाय पार्टी अनजालि दैमारिनि सायाव मा बुंनो सानदों आंनो फिननाय नांगौ रायजोफोर मिथिबाय दा दिनै अनजालि दैमारियाबो जुदि गोसोआ मोजां मोनब्ला बिबो बर'निनो थाखानाय पार्टीजों थानानैहाय खामानि मावनो हायोमोन दा आंनि नोजोरावहाय बिथाङा हयथ' बबेबा मोनसे पार्टीजोंहाय इनडाइरेक्टलिबो थानो हागौ नाथाय आंनि साननाया बे नङा जे आलदा पार्टी दानानै आरोबाव आलदा डिमान्ड खालामबावनाय बर' हारिनि रायजो राजाफोरखौहाय बोखावफ्लेबावनाय नैबे आं माब्लाबाबो मोजां मोनाखै नंगौ गणतान्त्रिक देशआवहाय पार्टी दानायनि बयहाबो मोन्थाय दङ नाथाय पार्टी दानायनि मोन्थाय दङ होननानैहाय गोसो जाब्लानो पार्टी बानायनाय गोसो जाब्लानो पार्टी दानाय बे माब्लाबाबो जानो नाङा मोनसे हारिखौनो थेर बेथेर बोफ्ले सिफ्ले खालामबाय थायोब्लालाय बहा जोंलाय देरहासार जानो
बहा जोंलाय गाव हारसिं आथिङाव गसंथानानै थानो हानाय गोहोखौ मोननो बहा जोंलाय सेपारेट स्टेटखौ मोननो रायजोफोर दा रायजो राजाफ्रा एपिपि जों थाबाय मोनसे इउपिपिएल जों थाबाय मोनसे बिपिएफ जों थाबाय मोनसे कंग्रेसजों थाबाय मोनसे बिजेपि जों थाबाय मोनसे सोरबाया जिएसपि जों थाबाय सोरबाया एजिपि जों थाबाय अब्ला माब्रै जानो रायजोफोर आरो सोरबाफोर दानांगौ दंबावोब्ला दाखादोसो इलेक्शना फैगासिनो दङ बिदिनो सिगां दाखादोसो गोख्रैनो दादो दावराव देख्रेब पार्टी दं सानसुमा खुंगुर पार्टी दं प्रमेला रानी ब्रह्ममोन बायदि पार्टी दं आरो ओरैहाय बिपिएफनिया बनसुखा आरो सोरबा दानो गोसो दंबावोब्ला दाबावदोसो गोख्रैनो माइसि लाजिं सिं जोंनि बर'फ्रा आयौ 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 आं जोबोद लाजिनाय मोनो बे पार्टी दानायनि मेन जाहोना हारिनि थाखाय नङा दे रायजोफोर गावबा गाव व्यक्ति स्वार्थनि थाखायसो बियो मासि सेलायनायनि थाखाय सियार सेलायनायनि थाखायसो बे पार्टी गोदानाबो जोनोम जादों जुदि हारिखौ साननो रोंदोंमोनब्ला हारिजों गोरोबनो रोंदोंमोनब्ला मानो खौसे जानानै खामानि मावनो रोङाखै दिनै जों नुखादों एनडिएफबिआबो मोननै पार्टी जानानै दंखायो आरोबाव जोङो नुखाबाय दा एनडिएफबि पार्टी एपिबिनो अनजालि दैमारि पार्टी उइथ बानस आंनि नुनायाव रायजोफोर नोंथांमोना मा साननो सानबाय था किन्तु आं हामजायाखै रिजाइन होनायनि मेन थांखियानो जाहैबाय गोदान पार्टीयावहाय मासिगिरि जानो गाद्दियाव जिरायनो सिगांनिफ्रायनो जों नुबोखादों दे अनजालि दैमारिनि साननाय हनायखौहाय बेयो हारिनि थाखाय नङा बिनि खुगानि रावा हारिनि नाथाय गोसोनि साननाया सियार पारसन जानो मिथिबाय दा गाद्दि आवग्रिनो सासे आइजो महरै बर' रायजो राजानि थाखाय महारानी जानो थाखायसो अनजालि दैमारियाबो दिनैहाय गोदान पार्टी दादों आङो सासे साधारन इउटुबार रायजोफोर नाथाय आं जे सानदों बियो गासैबो अनजालि दैमारिनिया गोरोन्थि रायजोफोर मिथिबाय दा अनजालि दैमारिया बिपिएफखौ एंगारनायनि मेन जाहोनाबो जाहैबाय गोदान पार्टीयावहाय खाबु मोननाय नङा ओरैबो जुदि नांथाबनानै थायोब्ला गोदान पार्टीयावहाय हाबसननो थाखाय खाबु मोना दा बेखौ नुहुरनानैनो अनजालि दैमारिया गोख्रैनो रिजाइन लेटार होदों नाथाय इनडाइरेक्टलि जोङो लेक्सारखौबो खोनाखाबाय बिपिएफखौ थांखिनानैहाय अनजालि दैमारिया दिनैहाय भाषण होदों मिथिबाय दा रायजोफोर दा बिपिएफनि सापर्टार्सफ्रा मा बुंनो सानखो अनजालि दैमारिनि सायाव ल'सो गोदान पार्टी दादों रायजोफोर नायलांबाय था नंखाय नंदोंब्ला दानिया फाइनाल दे रायजोफोर लास्ट जोबबाय भिडिअआ एसे गोलावब्लाबो नायब्लानो जाबाय जोङो भाइरेल भिडिअ नुगासिनो दङ गोबां भाइरेल भिडिअ नुगासिनो दङ जोङो दै दा भाइरेल भिडिअजों लोगोसे आरोबाव मोजां मेसेज आं नोंथांमोननो होनो सानदों नोंथांमोना बयबो मिथिखागौ खनजिथा बर' बिथांनि मोनसे एलबामाबो फैगासिनो दङ नोंथांमोना दिनैनिफ्राय बे एलबामखौ नुनो मोनगोन होननानैहाय जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनदों खनजिथा बर'नि गावनिनो इउटुब चेनेलावहाय दा बेवहाय जोङो नुनो मोनदों हादानाव मैदेर फैयो मैदेरखौ आंलाय गियो नैबे एलबामा आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय रिलिज जानो थांगासिनो दङ दिनैनि समावहाय नोंथांमोना नायनो हासिगोन बे एलबामखौहाय हादानाव मैदेर फैयो हादाव मैदेरखौ आंलाय गियो फिरफिला नङा आं उरायलांबाय फानो नोंनि